Welcome back to our Girl Solution channel फरायसा नोंथांमोन। दिनै जोङो मोनसे सिरिज स्टार्ट खालामनो नागिरदों आरो बे सिरिजआ क्लास 10 नि जायफोरा 2022 आव मेट्रिक हैगोन बिथांमोननि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट जागोन। ओंखायनो जायफोरा क्लास 10 नि फरायसाफोर बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। जोबोर हेल्पफुल जागोन बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय। जोङो बे सिरिजआव जोङो सावरायगोन क्लास 10 नि आगोलनि जेसेबां मेट्रिकआव फैदों पेपार बे 2000 अप टू 2016 सिम बेफोरनि गासैनिबो बे क्वेश्चन पेपारनि एन्सारखौ जोङो सल्युशन खालामगोन एबा सल्व एबा एन्सारखौ होनाय जागोन आरो लोगोसे डिसकाशन खालामनाय जागोन आरो बे जायफोर जों डिसकाशन खालामगोन बेफोरनि पीडीएफ फाइलखौ जुदि नोंथांमोननो नांगौब्ला नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव मोनसे फन नाम्बार होनाय दङ बेवहाय WhatsAppआव कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो लोगोसे जोंना बियो नै सिरिजआ जोंनिया मोनसे सिरिजआव ज' होगोन जेनेबा मेथ्सनिया मोनसे प्लेलिस्ट थागोन बेनिफ्राय साइन्सनिया मोनसे थागोन बेबायदि होनाय जागोन दिनै जोङो मेथ्सनिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों आरो दिनैनिया जाबाय फार्स्ट चैप्टार एबा फार्स्ट नंगुबै अनजिमानिफ्राय जों स्टार्ट खालामगोन मोनसे भिडिअआव मोनसे चैप्टारखौ जों डिसकाशन खालामगोन एबा कभार खालामनाय जागोन नोंथांमोना जोबजासिम मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। नायदो जोंनि फार्स्ट चैप्टारनि नामानो जाबाय जोंना नंगुबै अनजिमा। नंगुबै अनजिमानि बागै जुदि नोंथांमोना बांद्राय मिथिनो लुगैदोंब्ला जोंनि अलरेडि बेनि सायाव प्लेलिस्ट बानायखाना होनाय जादों। ओंखायनो दिनै जोङो बेनि सायाव बांद्राय डिसकाशन खालामलिया मानोना नैबे जोंनिया आगोलनि प्रिभियास इयारनि कुइसन पेपार डिसकाशन खालामनायसो सिरिज ओंखायनो नोंथांमोना जुदि बेफोरनि एक्सारसाइज वाइज नांगौबा एक्सट्रा प्लेलिस्ट दंखायो जोंनिया बे फार्स्ट चैप्टारनि नोंथांमोना बेवहायबो थांनानै नायनो लानो हागोन। दिनै जोङो बेवहाय जोङो जास्ट सुंदुबै कभार खालामनो ट्राइ खालामगोन। नंगुबै अनजिमाया जोंनिया रानजोबथाव अनजिमा नै बायदि डायग्राम आखिनानै बुजायनो हायो जेनेबा रानजोबथाव अनजिमा आरो रानजोबथाय अनजिमा लोगो नांनानै जोंना नंगुबै अनजिमा जायो। लोगोसे रानजोबथाव अनजिमानि जोंना मा होनदों बेवहाय जोंना जोबोर रोखोमनि थायो। फर एग्जाम्पल मिथिंगाया अनजिमा नेचारेल नाम्बार आबुं अनजिमा होल नाम्बार एन्ड रग अनजिमा इन्टिजार नाम्बार्स एन्ड रोदा अनजिमा प्राइम नाम्बार जथाय अनजिमा कम्पोजिट नाम्बार। बेफोरनि बागै नोंथांमोना मिथिनांगौबा मिथिनो लुगैदोंब्ला प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जागोन। बेनिफ्राय जोंना इम्पोर्टेन्ट टपिकआ जायो थारबिंथि 1.1 थामहिनबा थारबिंथि 1.1 खौ जों जुदि मा होननानै बुंनो हायो बेखौ इउक्लिड डिविजन लेमा राननाय उफ्रा बिखान्थि होनना बुंनाय जायो बेखौ आरो बेखौ जोङो a = bq बेवहाय नुदोंना नैया a = bq प्लास r बेबायदि जोङो फोरमायनो हायो जेराव a आरो b आ दाजाबथाय रग अनजिमा आरो बेयाव मेन इम्पोर्टेन्ट टपिक नैखिना होनना बुंजायो जोंनिया नाय बे जोंनिया बेनिफ्राय जोंना शर्ट कुइसन बोसोराव मालाबा फैनाय नुयो आरोना बेखौ जेनेबा फर एग्जाम्पल दा बेनि मिनिङा जाबाय जोंनिया बे r नि भेलुआ 0 आरो b नि मा जानो हायो गेजेराव थागोन आरो थामहिनबा जों 0 खौ लानो हागोन बेनिफ्राय b खौ जों लानो हाया मानोना बेवहाय जोंनिया इक्वेलनि साइनआ गैया। जुदि जोङो मोनसे एग्जाम्पल बेवहाय होनाय दोंनिया a = 7 जुदि होदोंबा b = 2 जायो अब्ला जों लिरनो हायो a = bq प्लास r बा निया जोंना a मा जोंनिया 7 हमबाय जोङो b खौ 2 into q खौ 3 अब्ला जोंनिया मा होनदों बेनि रानगासेया जोंनिया मा थागोन रानखोन्दाया जोंना थागोन 1 होनदों। दा बेवहाय बेफोरखौ होनाय दोङो दा बेफोर जोंनिया फर्मुला दा फर्मुलाफोरखौ नोंथांमोना बेफोराव होखानाय जादों आरो लोगोसे नोंथांमोना माबायाव थांनानै नायबाबो जागोन मा होनदों बेवहाय बिजाबाव थांनानै थारमाने 1.2 आबो बिराद इम्पोर्टेन्ट मोनफ्रोमबो जथाय अनजिमाखौ रोदा अनजिमानि सानजाब गासै फोरमायनो हायो आरो बे सानजाब गासै बिजिरनाया एखुथा एबा एग्जाम्पल बायदि जों लिरोबा 54 मोनसे जथाय अनजिमा बेखौ जोङो 2 सानजाब 3 सानजाब 3 बेबायदि रोदा अनजिमानि सानजाब गासै महरै जोङो फोरमायनो हायो। नैयाव जोंनिया माबायदि रानदों बेखौ आं फोरमायना होनाय जादों। एबा नेक्स्ट जों थांलायनोसै नेक्स्ट पेजआव नायलायदो नेक्स्ट पेजआव जोंनिया थारबिंथि 1.3 दङ थारबिंथि 1.3 आव बेखौबो आं बांद्राय बुजायला जुदि p आ रोदा अनजिमा आरो जुदि p आ a² खौ रानो अब्ला p आ a खौबो रानो जेराव a आ दाजाबथाय रग अनजिमा जोंनिया मोनसे बरिया एग्जाम्पल मोनसे होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। दा जोङो फार्स्ट कुइसननिफ्राय जागायजेननोसै दा गेबें फिननायखौ सायख'नानै दिहुन दा जोंनिया नाय
जायखिजाया चेप्टारावनो जोंनिया पेटार्न थायो मोनसे दा नै जोंना फार्स्ट जोङो से नम्बरनि कुइसनखौ डिसकासन खालामगोननि थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा से नम्बरनि कुइसना फार्स्टआव फैदों 2021 आव फैदों बियो नैबे दा गाहायनि माबे अनजिमाया रानजोबथाय दा माबे अनजिमाया रानजोबथाय होनना बुंनो थाङोबा जोंना नैबे रानजोबथाय जागोन पाइनि माना जोंनिया रानजोबथाय मानो जागोन पाइनि भेलुआ जोंनिया रानजोबथायनि रिजनानो जाबाय जोंनिया बे दशमिकनि उनाव जोंनिया रिपिटेसन माने जोंना बेखौ मा होनो जावलेफिननाय गैया माने रिपिटेसन गैया आरोना जेनेबा रिपिट जानाय नङा जोंना बे नाय 1415926535897 बेबायदि माने रिपिट गैयै भेलु मोनो माने थ' बेबायदि जुदि मोनोब्ला जों बेखौ रानजोबथाय होननानै बुंनाय जायो बाट जुदि जोङो दिनै ए नाम्बारखौ चेक खालामबाना 14285 14285 जोंना बेबायदि रिपिट जादों नालाय थ' ओंखायनो बेखौ जोङो रानजोबथाय होनना बुंनाय जाया आरो लोगोसेयावबो डी नाम्बारा जोंनिया 4 खौ रुट 4 खौ जोङो 2 महरै माने 2 स्क्वायरै जोङो सेफायनो हायो थ' ओंखायनो बेबो जोंनिया रानजोबथाय नङा थ' इनिफ्राय बेथ' जोंनिया सिया जाखाबाय एन्सारा इनिफ्राय 2 नाम्बाराना गाहायनि माबे जोबथाय रोङै जावलेफिननाय थ' बेखौ जों जुदि नायोब्ला जोंनिया 2 टु द पावर n 5 टु द पावर m महरनि नङा नै सिंनि नै जा जोंनिया डिनोमिनेटर बे जोंनिया बेबायदि महरनि थानांगोन नैबायदि महरनि 2 टु द पावर n टु द पावर 5 टु द पावर m महरनि नंगौबासो बे मा जागोन जोंनिया जोबथाहै रोङि जावलेफिननाय जागोन आरो बे 2019 आव फैदों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय रानजोबथा अनजिमा 14588 बाय 2625 नि दशमिक फुवारनाया गाहायनि माबे दशमिक थाउननि उनाव जोबथाहैगोन बेखौ सिम्पल जोङो जुदि रानना होयोबा नै बायदियाव नैखौ मोनगोन जोङो 23.34048 थ' दा जोंनिया एन्सारा जागोन सी नाम्बारा कारेक्ट एन्सार जागोन बेनिफ्राय नेक्स्ट नायदोले 4 नाम्बार कुइसनखौ जों नायलायदो 4 नाम्बार कुइसना मा होनबाय 4 नाम्बार दोङो रुट 27 खौ माबे उन्दै अनजिमाजों रानजाबबा रानजोबथाव मोनगोन थ' रानजोबथाव मोननो थाखाय दा नैबायदि ओरैबायदि उन्दै मोनसे अनजिमाजों सानजाबनो होदों जायजों सानजाबबा जों रानजोबथाव मोनगोन दा बेवहाय आं एक्सप्लेनेसन बरे आरामसे होना दोङोनिया रुट 3 जों जुदि जों 27 रुटखौ सानजाबबा नाय माबायदि लिरनो हायो जोङो नैबायदि जों खालामनानै 27 खौ 239 बेबायदि मोननो हायो इनिफ्राय नैखौ नैबायदि मोननानै लास्टआव मा मोनगोन जोङो 9 मोनगोन थ' अब्ला जोंनि एन्सारा जागोन रुट 3 नेगेटिभ सानजाबा जोंनिया बे जोंनिया रानजोबथाय अनजिमासो जागोन थ' ओंखायनो जोंनिया रानजोबथासो नालाय थ' ओंखायनो रुट 3 आ जागोन नोंथांमोना सानजाबना नायबानो जाबाय थ' देरसिन मोनगोन बाकिफोरखौ सानजाबा बाट जोंनिया रुट 3 जों सानजाबबा उन्दैसिन मोनगोन बयनिख्रुइ दा नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो रानजोबथा अनजिमा 43 खौ बाय 2 टु द पावर 4 एन्ड 5 टु द पावर 3 नि दशमिक फुवारनाय गाहायनि माबे दशमिक थावनिनि उनाव जोबथाहैगोन बेखौबो जुदि जोङो फुवारना नायोब्ला मा मोनहैगोन 0215 मोननो हागोन थ' जोंनिया बि नाम्बारा जोंना अपसना कारेक्ट जागोन थ' इनिफ्राय दा नेक्स्ट कुइसनखौ नायलाय दोंनै दिरुंनि लावथाया नैबे जाहैबाय जोंना 2021 आव फैदों नाय आं नैथिं बुंलाङाबाबो नोंथांमोना बे साइडआव जोंना जा इयाराव फैदों मा बोसोराव फैदों बे बोसोरखौ होनाय दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय थ' दा नैबे दोंनै दिरुंनि लावथाया फारियै 64 सेन्टिमिटार आरो 80 सेन्टिमिटार दोंनैनिफ्राय समान लावथायनि थुख्रा हास'ना दिहुननांगौ दा एसेबो थालाङाबालानो दोंनै दिरुंनिफ्राय हास'ना दिहुनना हानाय बेबायदि देरसिन लावथाया बेसेबां दा बेखौ जुदि जोङो देरसिन लावथाय होनना दिहुननांगौबा जोङो बिनि HCF खौ लानांगोन जेब्ला जोङो 64 आरो 80 नि HCF दिहुननो नायदो आं नैथिं दिहुनना होनसै नैथिं नायदो नोंथांमोना नैथिं नुनो मोनदों 64 खौ जुदि दिहुनोबा 2 सानजाब 3 6 2 2 जाबाय इयाव ओमफ्राय नैबे एगेन थांगोन 2 सानजाब 1 नैबे 6 बा नैबे 2 8 बा 2 नैबे 4 इनिफ्राय लास्ट मा मोनगोन 2 सानजाब 2 दा जों मा मोनहैगोन जोङो 64 खौ we can write 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब बेसेबां मोनखो 1 2 3 4 5 6 4 5 4 5 and 6 बेबायदि मोननो हाबाय जों बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट जुदि जोङो एगेन जुदि सिमिलारलि 80 खौ नायोब्ला मा मोननो नायदों बिथिं नैथिं खालामनोसै आङो 80 खौ जुदि नायोबा नैबेथ' 40 जाबाय जोंनिया बा नैबेथ' 30 बेनिफ्राय नैबे 15 बेनिफ्राय नैबे बेसेबां नैबेथ' थांला 3 into माबा जाखो 5 मोनबाय दा नाय जों बेवहाय 80 खौ जों माबायदि लिरनो हायो
80 खौ जों लिरनो हायो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब बेनिफ्राय बेयाव मा लिरनो हायो 3 सानजाब 5 नाय जों 2 खिनाखौ मोननो हायो फरायसानथां 2 खिनाखौ मोननो हायो दे जोङो माखौ मोननो हायो 2 खिनाखौ नाय होमबा जोंनिया नेव एक्चुअली आंना रं जादों खेबसे एगेन चेक खालामफिनसै 2 4 जा 8 0 मोनबाय 2 3 जा नैबे मिस्टेक जादों लोगो फरायसानथांमोन थ' नैबे जोंनिया 20 जानांगोन 2 नैबे होमबानिया नैबे 10 जागोन ओमफ्राय नैबे एगेन नैबे 2 ना नैबे 5 जागोन थ' आंना नैबे 2 जाया फरायसानोबो नैबे 3 जाया माने 2 जागोन थ' एगेन 2 खिनाखौ मोनबाय नाय होमबाना मा जागोन जोंनिया 2 सानजाब 2 सानजाब नाय 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 2 नैबे 16 मोननो हाबाय गोबाव खालामालासे नेक्स्ट कुइसनखौ सारा लायनोसै जोङो थ' नायलायदो फरायसानोबो नेक्स्ट कुइसना जोंना मा दङ थ' नाय नेक्स्ट कुइसना जोंना फैलायबाय 7 नाम्बार जुदि LCM 91 26 182 बिदिब्ला जोङो HCF खौ दिहुननो होदों थ' जोंना मिथिगौ जे LCM प्लास HCF इक्वल टु 91 into 26 होननानै होखानाय दङ बियो माने जोंना मा LCM into HCF इक्वल टु मोननै सानजिमानि दाजाबगासे माने अनजिमा मोननैनि सानजाबगासे बेबायदि जोंनिया फर्मुला खानाय दोङो जों बेखौ आं आगोलावबो भिडिअनि एसे आगोलाव जों बुंखादों थ' जोंना LCM जोंना बेसेबां होनाय दङ 182 जोंना अनजिमा मोननाया बिथिं सानजाबहैबाय थ' HCF नैबायदि केलकुलेट खालामना 13 मोननो हाबाय दा इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बादियै गाहायनि माबे थार थ' दा जों बेखौथ' जोंना बेथ' मेथ्स नंखाया जोंना बेखौ फर्मुला होननाबो डाइरेक्ट बुंखानो हायो स' जोंनिया D मा जागोन कारेक्ट एन्सार जाहैगोन दा एबार 9 नाम्बार होनायदो फरायसानोंमोन 9 नाम्बाराव मा दङ जोंनिया गाहायनि माबे जोबथा रोङै जावलेफिननाय दा गाहायनि माबे जोबथा हैनो रोङै जावलेफिननाय होनना बुंदों दा बिनि एन्सारा जागोन 1/17 जावलेफिननाय माने जोंना रिपिट फरायसानोंमोन 1 4 2 8 5 7 नै रिपिटआ नै खिथा मोनदों नाय 1 5 7 नै 1 4 5 7 बेबायदि थांबाय थागोन आरोना बेयो 1 4 2 8 5 7 बेबायदि दा रुट 7 आ मोनसे रग' अनजिमा बेखौथ' बुंनो गोनां गैया 2015 आव फैदों बियो मोनसे मा जागोन बियो रानजोबथाय अनजिमा दा गाहायनि माबे रानजोबथा अनजिमा दा माबे जोंनिया रानजोबथा अनजिमा होनना बुङोब्ला जोंनि रानजोबथाय अनजिमा जागोन D मानो जागोन आं बेयाव एक्सप्लेनेसननिया लिरखाना होनाय जादों रुट 3 27 खौ जोङो 3 रुट 3 लिरनो हायो रुट 3 केन्सेल जोंना मा मोनगोन बेनिफ्राय मोनगोन जोङो 1/3 एबार नेक्स्ट नायनोसै गोबाव खालामालासिनो नेक्स्ट नायलायदो एबारनिया एबारना फैलायबाय 2 मार्क्सनि कुइसन नाय बेवहाय आङो बांद्राय एक्सप्लेनेसन खालामना होनाय जायाखै मानोना एक्सप्लेनेसन मानो खालामाखै मानोना टाइमा जोबोद थांगोन आरो नोंथांमोननो जुदि PDF फाइलखौ जुदि नांगौब्ला जोङो डिसक्रिपसन बक्सआव कन्टेक्ट नाम्बार होनाय जादों बेवहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो WhatsAppनि थ्रुजोंसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामहर कल बेबायदि खालामनो नाङा थ' नायदो एबार जोंना 2 नाम्बार मार्क्सनि कुइसनफोरखौ डिसकासन खालामदोनोसै दा नैबे जाबाय जोंनिया 2020 आव फैदों रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों 672 120 नि दे आसा दिहुन अनजिमाफोरनि सानजाबगासैया देयासा आरो दुवासानि सानजाबगासैनि समान जायोना होननानै नोंखौ कुइसन सोंदों आरोना 2020 आव फैनाय बियो दा जोङो दा बे जोंनिया नाय सानजाबगिरि बिजिना होदों नालाय 6खौ सानजाबगिरि बिजिरनायनि उनाव बरिया लिरना माबायदि सानजाबगिरि बिजिरदों बेवहाय आङो लिरना होखादों हा फरायसानोंमोन थ' नोंथांमोना PDF फाइलखौ नांगौबाबो बिहरनो हागोन थ' 72 निया होनाय दं बेवहाय 122 खौ बेजों लिरबाय जों दा दे आसा माने आजबो नादोंना बेवहाय आङो दा बेबायदि जोंनिया कमन आगोजाखौ लागोन नङा नैबे 2 आरो 3 जाबाय जोंनिया 6 जाहैबाय बेनिफ्राय जुदि दे आसा हमना दिहुनो होयोबा गासैखौबो ज' जोङो कमन थानायखौ लानानै कमन गैयैखौ जोङो ज' सानजाबनानै जोङो 140 मोननो हाबाय बेनि उनावहाय जों खालामदोनिया अनजिमाफोरनि सानजाबगासैखौ जोङो दिहुनबाय 51840 इनटु दुवासा इकुवेल टु जायनो जाया नायनोसै जोंनिया अनजिमाफोरनि दाजाबगासैया जोंनिया समान जाया होननानै जोङो दिन्थिना होबाय दा बेनिफ्राय रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों 96 आरो 404 नि दिहुन बेनिफ्रायनो बिसोरनि दुवासाखौ दिहुन नाथाय 2019 आव फैदों फरायसानोंमोन दानिया एगेन सेम कुइसन जोंनिया बेखौ आं बुजायनो गोनां गैला माबायदि बुजायना होदों बेवहाय नोंथांमोना स्क्रिन भिडिअखौ पस्ट खालामना लिरना लाबानो जाबाय लिरना लानोबा आरो PDF फाइलखौ नांगौबा जोंनियाव कन्टेक्ट खालामहरनो हागोन नोंथांमोना थ' एबार नेक्स्ट फैबायनिया जोंनिया फोरमान खालामदो रुट 3 रुट 2 रानजोबथाय होननाया जोंना बे 2018 आव फैदों 2018 आव फैदों 2021 देग्लाय जा जोंना स्पेसियेल
मेट्रिक आनजाद जादोंमोन ना बेवहायबो फैनाय नुनो मोनदों बेखौ दा आं जेसेबां हायो एसेबां सर्टकाट लिरनो होनो ट्राइ खालामदों दा हमना लाबाय √3 √2 रानजोबथाव अनजिमा बेनिफ्राय जोंना नैखौ रानजोबथाव अनजिमाखौ जोङो वी केन राइट माबायदि जों लिरनो हागोन ए बाय बि जेराव ए आरो बि आ लोगो रोदा दा नैयाव मेन पइन्टफोरखौ जों गोसो लाखिनांगोन जे ए आरो बि आ लोगो रोदा माने मा बुजिखो फरायसानदोंमोन लोगो रोदा माने जोंनिया ए आरो बि आव 1 नि अनगायै बेलेग आगोसार अनजिमा गैया माने ए आरो बि आ ओरैबायदि अनजिमा जायखौ जोंना अनलि माजों रानजागोन जोङो अनलि सेजोंल'सो रानजागोन फरायसानदोंमोन अनलि सेजों रानजागोन आरो ना नै ए आरो बि आ लोगो रोदा माने जोंना माजों रानजागोन अनलि सेजोंल'सो रानजागोन बे अनलि सेजों थ' दा नैखो जोंनो होमबानिया √2 खौ बिथिं लायबाय होमबाना ए बाय √3 बि मोनबाय दा जिहेतु 3 ए बि आ रग' अनजिमा ए बाय 3 बि आ मोनसे रानजोबथाव अनजिमा जागोन अबभियासलि रग' अनजिमा जाहैबाय बे रानजोबथाव अनजिमा जागोन दा होमबा जुदि नैखिना जुदि रानजोबथाव अनजिमा जायोबा नैखिनाबोथ' जोंनिया जाहैखागोन ना नंगौ होननानै ओंखायनो लिरबाय नाथाय मा √2 आ जोंनिया रानजोबथाय अनजिमासो जों बेखौ बार बार फोरमान खालामबोदों थ' जोंनि गोरोन्थि सानना लानायनि थाखायनो 3 √2 आ जोंनिया मा जाखो रानजोबथा जाबाय फरायसानदोंमोन थ' ओंखायनो 3 √2 आ मोनसे मा जागोन जोंनिया रानजोबथाय अनजिमा थ' बेखिना स्टेपखौ सिम्पोल लिरना होबानो जाबाय एबार नेक्स्ट नायलायनोसै जोङो इउक्लिडनि राननाय बिमाफारिखौ बाहायनानै HCF खौ दिहुननो होदों दा जोंनिया 2 10 बेखौ जोंनिया लार्ज मोनसेखौ जोंनिया मा लागोन नैबे देरसिन नालाय नैनि साइनिया नैबे 55 बिनि साइ 210 आ देरसिन नालाय ओंखायनो जोङो बेखौ नै 210 खौ ए हमना लागोन बेनिफ्राय बि खौ मा हमगोन जोङो 55 बेनिफ्राय रानलांबाय था नैया रानलांबाय आंनिया बोरैयानो आजोना दिन्थिना होनाय जादों बिथिं लाबोदों होननानै थ' बेखौथ' आं एक्सप्लेनेसन बिनि आराम भिडिअ जोंनिया दिहुनखाना होनाय जादों थ' नोंथांमोना जुदि बेखौ गोनो गोथो जादोंबा जुदि माबायदि जादों बेखौ जुदि कनफिउजन जादोंबा प्लेलिस्ट दंखायो जोंनिया चेप्टार वाइज टेनसन लाना बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय थ' नै भिडिअखौ नै सिरिसखौ जों लाबोनायनि जाहोनानो जाबाय माने जोबोर फरायसाफोरानो माने मिथिया आरोना आइडिया गैया आइडिया मोना माने माबायदि कुइसना जोंना फैयो बा माबायदि जोङो एगजामाव लिरनांगोन थ' बिनिखायनो जोङो माने एसे लिरनानै माबायदि लिरनांगौ बिनि आइडियाखौ होनायनि लोगोसे माबोरै कुइसन फैगोन बेफोरखौ जों डिसकासन खालामनायनि मेन मटिभ लानानैनो बे भिडिअखौ माने बे सिरिसखौ लाबोनाय जादों आरोना बेवहाय जोङो एक्सप्लेनेसन पार्टखौ जों बांद्राय मा होनदों होआ आरोना एक्सप्लेनेसनखौ थ' लिरखाना होनाय जादों थ' नोंथांमोना जुदि PDF फाइल नांगौबा कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय एबार नेक्स्ट जोङो नैया नेक्स्ट नायलायबारदो नेक्स्टआव मा दोङो बेवहाय दोङो फोरमान खालामदि 3 + 2 5 √5 आ रानजोबथाय बे 2016 फैदों सेम बेबायदि दानिफ्राय लोगो रोदा हमबाय नैया बेखौ इथिं लांबाय बाखि खिनाखौ लांबाय बेनिफ्राय नेक्स्ट नायलायदो बेनिफ्राय बाखि खिनिनिफ्राय नैखिनाखौ लिरना होबानो जाबाय बेनिफ्राय दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजोरा रग' अनजिमा खेबसे दिन्थिना होफिननाय जादों नैयाव सोरबा जुदि लिरना लायोबा भिडिअखौ पस्ट खालामना लिरदो नोंथांमोना 6 नाम्बाराव मा दोंनाय दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजोरा रग' अनजिमानि थाखाय जोंनिया मा होनदों दिस महर नाय बेवहाय जोंना मेन इम्पर्टेन्ट माबाया जाबाय नैबे बहुदानो नैखौ हार्ड मोनो नैबे बेजरा दोङो ना बेजराबा हमना लाबाय ए मोनसे दाजाबथायनिया बेजरा बेबायदि बेजरा होनाय गैयाबा जास्ट हमना लाबानो जाबाय बेजरा दों नालाय जों बेजराखौ हमना लानांगोन दा जेराव बिआ 4 जानायनि रिजनानो जाबाय नैया बि बेबायदि महरनि दोङो ना थ' नैया जोंनिया स्ट्राक्चारा माबायदि मोन इउक्लिड डिभिजन लाइनआ माबायदिमोन जोंनिया ए इक्वल टु मामोन जोंनिया BQ + R महरनिमोन ना थ' ओंखायनो नैबे जोंनिया R आ नैयाव 1 नैबे 3 मोन दा जोंना बि जायोबा इउक्लिडनि बिमाफारि बाहायना जों मोनो A = 4Q + R जेराव R आ 0 1 2 3 0 1 2 3 मानो जाखो जोबोर मानसियानो बेखौ आइडिया मोना आरोना 0 1 2 3 आं दानि बावैसो बुंखादों जे R नि माना 0 जों समान एबा देरसिन जागोन आरो बिनिख्रुइ उन्दै जागोन होमबा 0 निफ्राय स्टार्ट जागोन बिनि माना बेसेबां 4 दा जोंनो निउ जिहेतु समान साइना गैया थ' ओंखायनो जोङो 3 आलासि लानांगोन 4 खौ लानो हाया थ' बेनिफ्राय जोंनि ए नि जाथावना मानफोरा जागोन नै 0 नै R नि जायगायाव फार्स्टआव 0 लाबा नैखौ मोनबाय R नि जायगायाव नै 1 खौ पुट खालामबा बेखौ मोनबाय ओमफ्राय 2 पुट खालामबा नैखौ मोनबाय फज'ना होबाय ओमफ्राय 3 फज'बा नैखौ मोनबाय दा नैबे जोंना गासैबो जाथावना मानफोरा आरोना बाट खिन्थु जोंना नाथाय नैयाव जोंना बेजराखौसो लानो होदो बेजरा लायोब्ला जोंनिया 4Q आरो नैबे जोंनिया मा जागोन जरा अनजिमा जागोन मानोना नैयाव 2 दङ नालाय नैया थिंबो नैयावबो जोंनिया जेबो गैया माने मा आरो बे बेजरा अनजिमा जानाय नङा आरोना
तो मानोना बेजोरा अनजिमा तो ओंखायनो बिसोर मोननैया जिहेतु जरा अनजिमा बेखौ लानो हाया तो ओंखायनो जायखिजाया बेजोरा रग अनजिमानि थाखाय जोंना मा जागोन नैबे नङाब्ला माबे जागोन जोंनिया नैबायदि महरनि जागोन मानो महरनि जागोन आं एगेन बुंबाय जोंनिया निउ बेजोरा नालाय नैथिं जोंनिया वान निउ वान आरो मा दोङो बेवहाय 3 दोङो तो ओंखायनो बिसोर मोननैयासो जागोन दा इनिफ्राय नेक्स्ट जों नायलायदेनसै नेक्स्ट नायदो नैबे जोंनिया 7 नाम्बार नैबे एक्चुअली जोंना फैयाखै मेट्रिकआव दासिमबो 2015 लासे डिसकासन खालामनाय जादों नै भिडिअ जोङो तो ओंखायनो जायफोरा इनि आगोलनिखौ नांगौबा लाबानो जाबाय गावबा गाव तो एक्चुअली बांद्राय फुराना पेपारखौ नायनाबो जेबो लाब गैया मानोना एफा जोंनिया पेटार्नफोरा चेन्ज जाबाय थायो नालाय तो ओंखायनो दासो जोङो खालामनानै जादों तो नैबे जोंनिया अनजिमा नैखौ आं एड खालामनाल'सो दों नोंथांमोना लिरना लाबानो जाया आरामसे बेखौ बुजिखागोन नायबानो तो बेनिफ्राय लास्ट कुइसनखौ आङो एड खालामदों कुइसन मोनसे एड खालामदों तो नैबे एक्चुअली फैदों नैबे 3 मार्क्सनि फैदों नोंनिया फोरमान खालामदि रुट 7 आ रानजोब थायो बेखौ आगोलाव खालामखानाय जादों तो बेबायदि खालामना लाबानो जाबाय फोरमान खालामदि रुट 3 2 आबो रानजोब थायो अनजिमा सेम कुइसन दा इउक्लिडनि राननायफ्रा बिखान्थि बाहायनानै दा नैबेबो जोंनिया सेम कुइसन आं होमबाबो लिरना होनाय जाबाय निया दिन्थिना होनाय नोंथांमोना लिरनोबा नायनानै लिरख'ना लाबानो जाबाय तो बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो जों सावरायनाय जाबाय तो नेक्स्ट पार्टआव जोङो सेकेन्ड लेसनखौनो बे सेकेन्ड लेसनखौ लानानै बेबायदि जा कुइसन फैदों आरो पेटार्ना माबायदि फैदों बेफोरखौ लानानै सावरायगोन तो बेबायदिनो साइन्सआबो फैगासिनो जों रिसेन्टलि आपडेट होगोन तो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय आरो बे भिडिअ तू सफर मेरा